बाथौ महामेलाखौ गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो खुंबोबाय थादों। 30 बोसोर जाबाय होनदों दुर्गा फुजा समाव। आरो बेवहाय बै समनि बेवहाय बाथौ मेला महामेला खुंनायनि जि थांखिमोन बियो बर' हारिनि सुबुंफोरखौ खौसेथि खालामनानै मोनसे लामाजों दैदेनलांनायनि थाखाय बै समाव साननाय जादोंमोन। मानोना गुबुन गुबुन माहारिनि मानसिफ्रा गुबुन गुबुन फोरबो मेला खुङो, बेवहाय जोंनि मानसिफ्राबो मालाबा आन्दायो, जोबोद कनफिउज जायो। दा नंखायनो जोंनि माहारिनि मानसिफ्रा जोंनि साननाय हनाय, जोंनि धोरोम, जोंनि हारिमु, जोंनि थामोनथा, जोंनि सिनायथि बे गासैनिबो फारसे जाहाथे गोख्रोङै थायो, अर्गेनाइज जानानै थायो, मोजाङै थायो, बेखौ नोजोर बोनानै बेखौ खुंदोंमोन। बेबायदिनो दुर्गा फुजानि समाव जोङो दाब दाब जायगायाव बाथौ मेला खुंनायखौ नुदों आरो बेजों बे ओनसोलाव माखासे साक्सेसबो जादों आरो बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो देवलकुसियाव बिथांमोना आगुआव गोदो गोदाय एबा आगोलनि समाव जेरैबायदि खुंदोंमोन दाबो गाजा गोमजायै खुंदों। आरो मैयानिफ्राय बेवहाय माखासे वार्कशप बायदिसिना लादों, मिरुनिफ्रायबो बेवहाय फैदों। दा आङो आसा फारिदों जे फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा स्पिरिचुवेलि स्ट्रं जागोन, मरेलि स्ट्रं जागोन। मानोना मोनसे हारि जौगानो थाखाय हारियाव डिसिप्लिन नांगौ, हारिनि सुबुंफोरनि आखल आखुफ्रा गोग्गो जानांगौ, साननाय हनायफ्रा गोग्गो जानांगौ। आरो जायखिजाया समावनो माखासे बेले बेजे थासारिया जोंनि माहारिनि सुबुंफोरखौ जाहाथे गोनो गोथो खालामनो हाया, बेबायदि मोनसे गोख्रों साननाया जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव फैनांगौ। दा बे बिथिङाव लाइमोन आफादा बाथौनि माखासे जोंहा आफादफ्रा जिफोर प्रग्रामफोरखौ लाबाय थादों बिथांमोना जाहाथे मोजाङै लालांबाय थायो, आं बेखौ खावलायदों। आरो दिनै जथेस्थ' अर्गेनाइज जाबाय हारिया। दा बेवहाय जोंनि धोरोम आफादफोरनि गोबां बिफाव दङ। दा बिनि थाखायनो दिनैनि जि महामेला खुंनाय बियो मेलाल' जायालासिनो बियो हारिनि थाखाय साननाय एबा हारिनि थामोनथा सिनायथिखौ रैखाथि होनाय, बेबायदि गोबां हाबाफारि बाथ्राफोरखौ बिथांमोना सावरायो। आं बिनि थाखाय बिथांमोननिसिम बाख्नायनायखौ बावहरदों।